बिबोनांखौ सामलायगोन बे मुनमुनखौ एखमबा जिन्स गानग्रा फानथाब थुमथाब गानग्राखौ आइदि शांति शांति दे मेन खोथा बिटिसि शांतिर बादे आमी कय करिबा नवारे डेन्जार जावनांगौ जावखाबाय खिन्थु जोंहा UPPL नि गर्जन मुसाहारि बिथाङा हाग्रामा महिलारि चिफ सारनि बिबोनां मुनमुनखौ मिथिबायना आरो लोगोसे मुनमुनजों लोगोसे हाग्रामा सारखौबो जावफाखादों आरोखि थारमाने नोंथांमोना सिगांनि इन्ट्र'खौनो नुखाबाय नङा होमबा बिबोनांखौ सामलायग्रो बे मुनमुनखौ जिन्स फानथाब गानग्राखौ होनना बुंदों दा मा बुंनो बे भिडिअनि सायाव आं फंनैसो बुंगोन उनाव खिन्थु आं नोंथांमोननो मोनसे इन्ट्र' होनो सानदों जोंहा BTCनिनो अर्थात BTRनि EM जायखौ बुङो जों रन्जित बसुमतारी अर्थात फेरेंगा नङा होमबा बिथांनि माखासे हान्जा बिथांनि हान्जानि माखासे सुबुंफ्रा भिप दोलोआव जयनिं जाहैनानै दिनै UPPL दोलोनि अर्थात फेरेंगा EM रन्जित बसुमतारी बिथांनि सायाव मा बाथ्रा बुंदों नैबे ससे भिडिअ क्लिप्सखौ नोंथांमोना नायनानै लाग्रो गिबियावनो दिनै जोंनि BP पार्टिखौहाय आं धन्यबाद होग्रोदों लोगोसे दिनैहाय बेवहाय नुजाफैनाय जोंनि MCLA सारखौ आं धन्यबाद होदों आरो औगुरि फाथाबारि प्राइमारि BCDC गासै सोद्रोमानिसिम आंनि हामलायथिखौ बावहरबाय आरो ब्लकनिफ्राय नुजाफैनाय प्रेसिडेन्ट सेक्रेटारि गासैनिसिमबो आंनि अननाय आरो मोजाङै बावहरनाय जाबाय जोंनि दिनै BPआव फैफिननायनि मुल उद्देश्यआनो जाहैबाय जोङो BPनि मावनाय दांनाय गासैखौबो आदर्शफोरखौ मोजां मोननानै दिनै जोङो रलिं गभर्नमेन्टजों थानानैनो जोङो हेफाजाब होलांनो थाखाय जोङो दिनै ज'यैनो जों ओंखारबोफिननाय जाहैबाय जों थांनाय समाव जों UPPLमोन फेरेंगानि दैदेननायाव जों दंमोन दिनै नाथाय जोङो बिथांखौ गारनानै जोङो दिनै BPLआवहाय जों जगदान जाबाय थांनाय BTC सरकाराव गोबां मिशन आरो भिसननि खोथा बुंनानै माने रायजोफोरनि सिगाङाव बिथांमोना बुंलायोमोन थारैनो बैबायदियावहाय नोंथांमोना माबाफोर मोनफुंनो हादोंना हायाखै जों जेबो मोनफुंनो हायाखै जों बिथांनिफ्राय जों जेबो सुबिदा मोनाखै जोंथ' गोसो मोदोम जिउ होनानै बिथांनि थाखायहाय बिथांनि जानानै जों मदद खालामदोंमोन EM रन्जित बसुमतारी बिथांनि सायाव अर्थात UPPL हान्जानि सायाव बिथांमोना मा बुंखो नोंथांमोना गुवारै मिथिनानै मोनबाय आरो नोंथांमोना गोबाङानो नुखानाय जानांगौ बा गोबाङानो नुवाखै स' जायफोर नुवाखै नोंथांमोना आंनि नैबे चेनेल थ्रुयै नोंथांमोना निस्सय नायनानै नुबाय बा मिथिनानै मोनबाय आरो लोगोसे जोंहा सिगाङाव होनाय इन्ट्र' बायदि गर्जन मुसाहारि बिथाङा जोंहा मुनमुन मेदामखौ लोगोसे हाग्रामा महिलारि बिथांखौ जावनाय बा रायनाय बा सोंखारिनाय नैबे भिडिअखौ नोंथांमोना नायोबा निस्सय बुजिनानै मोनजोबगोन दा नैबे जिथुनाखि आङो UPPLनिफ्राय BPआव जयनिं जाहैनाय बिनि सायाव माखासे बाथ्रा बुंग्रोनि जिथुनाखि बिथांमोनहा बा बोसोर UPPL दोलोजों सथबनानै दङमोन बा EM रन्जित बसुमतारी बिथांनि दैदेननायाव बिथांमोना माने थांनानै दंहैयोमोन आरोखि अर्थात UPPLआव जयनिं जानांगौ बिथांमोना बै समाव BPF हान्जानिनो सुबुंफोरमोन नाथाय मानिबा माखासे खेथ्रआव बिथांमोना माने BPF हान्जानि सलायनायखौ मोजां मोनैनि खारनाव बिथांमोना UPPL दोलोआव जयनिं जाहैदोंमोन बा जबदान जाहैदोंमोन बिनि उनाव फिन आरो दिनै थारैनो माने गमामायैनो बिथांमोनहा माखासे नोजोर बोदों जानांगौ माने बिथांमोननि नोजोराव ओरैबायदि जानानै फैदों दा BPFनिफ्राय आरो UPPLआ गाज्रिसिन होननानै बुंनाय बायदि जाहैदों बिनि खारनाव दिनै बिथांमोना UPPL हान्जाखौ गारनानै बा EM रन्जित बसुमतारी अर्थात फेरेंगा सारनि दैदेननायखौ गारनानै बिथांमोना फिन आरो BPआव जबदान जाफिनबाय दा बेफोरबायदि थाया नङा थाखायो दिसुन जोंहा बेफोरखौ खरसानाव दरखार गैया नाथाय BTCआव थाखानाय सुबुंफ्रानो थांनाय बोसोराव जुदिहे 5 लाख सुबुङा UPPLआव जयनिं जाहैदोंबा मानसिफ्रा बहा थाबावखो आरोबाव बै UPPLनिफ्रायनो BPआव जयनिं जाहैबाय अब्लालाय बे जाखोन्दायानो जालायगासिनो दं ओरैबा ओरै थांलाय फैलाय जागासिनो दं बिथांमोना मात्र हाजिरा नागिरगासिनो दं आरोखि आं बेफोरबायदिसो बुंनो सानो माने दा बिथांमोना हाजिरा नागिरनानै गाव गावनि बेनिफिटखौ नागिरनानै बिथांमोना जयनिं जालायगासिनो दं बा जबदान जागासिनो दं ओरै लेंबा ओरै थाङो बेफोरबायदि जागासिनो दं आरोखि फंनैसो बाथ्रा बुंनोबाथ' बुंबाय नङा होमबा बुंखानांगोन बायद'आव माने उफाय गैया दा बे गाव गावनि सायाव सोनारो आरोखि जयनिं जानाय माने नोंगौ नांगौ जोंनो नङा होमबा थाखा फैसा मोनबानो गासिबो जाजोबो जोंहा ओरैबाबो भट होखांनायनि उनावबाबो देरहाहोखांनायनि उनावबाबो खामानि दामानिबो मोनखाया जेब्ला नङा होमबा एरिया ओनसोलखौ नायनो थाखायबो जोङो जेबो खामानि मोनखाया बेखायनो नोंथांमोना जि गरसे गरनै खामायबाय था जोंहा बेखौ बुंनांगौ दरखार गैया नाथाय बे जाखोन्दा मानसियानो जागासिनो दं आरोना बेसो आंनि नुहुरनायाव बेनो आरो दा बिदिब्ला फैदो जोङो सिगांनि जिथुनाखि इन्ट्र' UPPL दोलोनि बिथाङा गर्जन मुसाहारि मोनसे समाव बिथाङा कंग्रेसनि जानानै ओरैबायदि होसोखावबाय थादोंमोन हब्रा गारमा फार दिनै बिथाङा आरो फिन UPPLआव थांनानै UPPL जानानै गोबां गारमा फार माने BPF हान्जाखौ सोंखारिगासिनो दं आरोखि हाग्रामा महिलारि सारनि दैदेननाय सरकारखौ दा बेवहाय
हाग्रामा महिलायारि साननि दैदेननाय सरकारखौ सोंखारनायाव आंहा बुंनांगौ जेबो गैया आरो लोगोसे जोंहा मुनमुन मेडामखौ बुंदों नङा होमबा मुनमुन मेडामखौ बुंनायाव आंहाथ' जेबो खर' सानो दरखार गैया नोंगौखौ बुङोब्ला बुंजायो नाथाय आंहा बेखौ बुंनांगौ दरखार गैया आरो बिथाङा जाहैबाय गरजन मुसाहारिया बिथाङा खिजानि मुनमुन बायदेवनि बा मुनमुन मेडामनि सोमोन्दोआव देरसिनखाबो बिहा बुंनो हानाय राइट्स दंखायो नोंगौ थारैनो जोंनि बर' हारिनि आइजोफ्रा किसुमान माखासे हाबा हुखा जाखांनाय उनावबो जोंनि बर'नि नेम निथि बा कालचारफोरखौ लाखियाखै मानो होनबा गुबुन हारिनि जोंहा सुइजार लंपेन्ट गाननाय बेफोरबायदि देखायबाय थायो बेफोर गासिबो जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा जोंनि बर'फ्रा माने आइजो माहारियानो जुदि सासे न'खर दानाय न'खर संसार सालायनाय मानसियानो जुदि गावनि हारिनि ट्रेडिशनेल ड्रेसखौ गाना लाबानो जुदि जिन्सफोर गाननानै लंपेन्ट सुइजार गाननानै जुदि जोंनि माखासे गेजेराव बर' बिजोंनि समाजनि गेजेराव दिन्थिब्ला इयुननि उन्दै उन्दै जेनेरेसन गथ'फ्राबो सोलोंलांनो हमो बा बेफोरबायदि जालांगासिनो दं दायो जों बुंनो थाङोब्ला आरो दा बेखौ आंहा बुंनांगौ खर' सानांगौ दरखार गैया आरोखि दा जिथुनाखि जि नुदों जिखौ नुदों बेखौ बुंदों नोंगौ माने बेफोर माने गाज्रि हुदा दा आं आसा खालामो जाहाथे मुनमुन मेडामा इयुनाव बेफोर हुदाखौ गारलांगोन बा बिनिफ्राय आनज्रायनानै जोंहा बर' हारिनि ट्रेडिशनेल दख'ना जायखौ बुङो जोङो नङा होमबा बेजोंनो आइजोफोरखौ गोबां समायफ्लेयो बा साजियो बेखायनो बे बर'नि दख'नाखौनो बा ट्रेडिशनेल ड्रेसखौनो गाननानै दिन्थिफुंगोन होननानै आं आसा खालामदों आरो दा राजनितिनि गेजेरावथ' बेफोरबायदि बुंखागोन नाथाय लोगोसे जोंहा गरजन मुसाहारि बिथाङा गोगोमै होआ नङा होखाबाय आरोना दा नोंथांमोन आं बारा गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै जोंहा मुनमुन बायदेवखौ जोंहा गरजन बिथाङा मा बुंदों आरो लोगोसे सान्तिनि खोथा बुंदों सान्तियाथ' बेनोसै जों नुहुरगासिनो दङ माबायदि सान्ति जादों जायाखै दा अफकर्स जोङो बेखौसो आसा खालामो जायखि जिखियानो जाया मानो जि सरकारा फैया मानो जिखुनु बर' हारिनि थाखाय मोजां खामानि मावनांगौ आं बेखौल' अराय सम माने सानबाय थायो आरो जोंनो माने नांगौ बर' हारिनो गोजोन नङा होमबा थासारि आरो गासिबो गोजोन थासारिजों लोगोसे खामानि दामानि बर' हारिया बा बर' ओनसोला डेभेलप जानाय जेराव मेडिकेल गैया मेडिकेल नांगौ जेराव कारेन्ट गैया कारेन्ट नांगौ जि जायगायाव लामा सामा गैया बेयाव लामा नांगौ जि जायगायाव लोंनाय दैनि बेबस्था गैया बेफोराव लोंनाय दैनि बेबस्था नांगौ जोंनो बेफोरखौ नांगौ आरो जि जायगायाव मियादि पाट्टा गैया हा हुनि नङा होमबा नैफोरखौ मियादि पाट्टा खालामना होनांगौ जों बेखौसो मिजिंथियो आरोखि जोंहा बिनिफ्राय आरो जोबथेसालियाव माखासे बिर जोहोलावफोर जोबजानानै दङ दियार नाब्ला रन्जन दैमारि सारजों लोगोसे माखासे एनआइए केसाव फासिनानै दङ बिथांमोनखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनांगौ जों बेखौ मिजिंथियो जा आसा खालामदों जिखुनु जाय सरकारा फैया मानो बिथांमोना निस्सय बख'गोन आरो हायोब्लाथ' दानो बे इलेक्सननि सिगां सिगांनो नोंथांमोना नाजायोबा जोबोर मोजां जागोन होननानै आं जोबथाराव बेखौनो रिकुवेस्ट खालामहरबाय बा खावलायबाय आरो लोगोसे नोंथांमोना सिगाङाव होनाय भिडिअ इन्ट्र'खौ जोबजासिम नायना लादो आरो नोंथांमोना सोर मा बुजिदों बा मा सानदों निस्सय कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरबानो जाबाय कमेन्ट बक्सआ नोंथांमोननि थाखाय अराय सम खुला नों माखौ सामलायखो होनबानो जाबाय सिरि खुसा नोंनि बिबोनांखौ सामलायगोन बे मुनमुनखौ एखमबा जिन्स गानग्रा फानथाब फुनथाब गानग्राखौ इएम जालायनानै बेबायदि जिन्स गाननो मोनो नामा একদিন আমি গৈছিলো যে কিবা ফুটবল ক্রিকেট চাবলৈ গুৱাহাটী ষ্টেডিয়ামত আয়ু টুপি পিন্ধিছে জিন্স ফানথাপ পিন্ধিছে তাৰপাছত সেংগ্ৰা ৬জন ৭জন মোক কলে ঐ স্যার হাই নহয় হয়েৰে সাত পচমা পিন্ধিছে টুপি পিন্ধিছে এইজনী ভালকে বুজা নাই ওচৰত যাবি তো তাৰপাছত মই কৈছে তুমি যা ফটো তুলি আনে চেংৰা এগুলা কি ফটো ভিডিঅ' বানাই ভগৱান মুনমুন বাইতো आगामा सार नोंनि मोनांखौ नों सामलायगोन बिनिफ्राय जोंनि अरुणोदयखौ दान दम दंब्ला फाबय मुनमुनक सामलाबा फाबो आयु दाउ बिमा मुरगिर माव दाखाय नोंथांमोना एखेबारे दाबिदार निसा हाग्रामाना मोनसेल' फर्मुला दङ रायजो राजाखौहाय थाइसे थाइनै एसे बारा होनानै थगायनाय आरो जेरैखि जाया बदाराय खालामनानै गरमेन्ट दाबानो जायो बेना बेनाव जेबो नीति गैया बेनाव जेबो आदर्श गैया जायया हक आमी उन्नाव बाथ्रा टिमसन राखा बियो कंग्रेसा फैबा बे कंग्रेसा आराम स्लेट मिलायलांगोन बे बिजेपि फैबाथ' बिजों थाखाबाय नालाय किन्तु जोंना इउपिपिएलआ बेखौ नायाखै आमी কি বাইরে কইছে শান্তি শান্তিটাই মেন কথা বিটিসি শান্তির বাদে আমি কই করিবা নোৱাৰে जोंनाव मा जाहैबाय गोबां जाथि जनगोष्ठी थाबाय नालाय जों गाव हारसिङै बिनो हाया आरो बे जिनिसखौ जोङो नायनानैसो लासै मावनांगोन प्रमद बर'आ मा खालामदों मा खालामाखै बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि नामाव दिल्लीयाव लामा बानायबाय आसामाव सासेनिबो मुङाव दिल्लीयाव बेबायदि गेदेर लामा बानायाखै प्रमद बर'नि दैदेननायावहाय दिल्लीयाव बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्म मार्ग
बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म रड मोनसे लामा मोनबाय आरो बिनि उनाव बे दिल्लीयावनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म